Ketal Sarkar, edisi Sarkar, tabung no sebaik tangka, अवश्य आसा खालामनाय जे Ketal Sarkar teh गाहाम सामलायनाय जों साइमानो जे एडिसि एरिया गोदो मा बोसोर बनजि दङै दङ नुदोंया लोगोसे जों Ketal Sarkar फोरनि पारफर्म गाहाम आं थागावो बिदिनो Ketal new face and all are young leader आं आसा खालामनाय जों फरायसा जेरै गाहाम नाखालाय अवश्य जोंनि सरकार जों सायख'नाय जौगानाय जों सायख'नाय जे एडिसि एलाका दीर्घ बोसोर दैयाव मा थागिया लामार गरै स्कुल गाहाम गरै आबाद जों नुयै दङ आबादै आं थागावो जोंनि Ketal Sarkar जोंनि एडिसि सरकार गाहाम सामलायनाय जनगणनि सेवा खालामनाय अवश्य आसावो अवश्य जोंनि I50 बिजेपि सरकार जोंबो समायथांजाक जेलागा एडिसि डेभेलपनि हांखाय जों राज्य डेभेलप माया जों जतनो बेलेन्स को डेभेलप मांनाय जों सौ साइमा एडिसि एरिया जा गोबां दङ around 70% एरिया के एडिसि एरिया आबाद जों फुल एडिसि एरिया न जों डेभेलप खालामनाय ओमफ्रायसि जोंनि राज्योआव जों इकुवेल डेभेलपमेन्ट बेलेन्स डेभेलपमेन्ट नंनाय जों जोंनि सरकार from the very beginning जों गोबां साइड दङ जे I50 बिजेपि सरकार जों टप मोस्ट प्रायोरिटी जों ओवरअल डेभेलपमेन्टनि बागै जों स्पेशली जोंनि इंडिजिनियास पिपल डिप्रेसननि बागै जों खायनाय अबो जों कल साजाक आबैनो आं खागावो जे जों दिनै गाहामनिफ्राय सामदांखांखलाय अबयसे जों साइड खायनाय जों कपरेट खायनाय जों साइमाना अजागा डिप्रेसा वानसे जों मिक्स दङ बिसे दिनै एडिसि एरिया एडिसि डिप्रेसा एरिया दिनै एडिसि एरिया डेभेलपनि हांखाय जों राज्योआव डेभेलप माया अबो जों खागावो आबुङै जों अबयसे जों कपरेट खायनाय बर'नि पारफरमेन्स गाहामलाय आं आसा खालामो गाहाम खायनाय अबनि बागै दिनै जों अनो बार सालायगो जों जतनो वानसगै जों नुदोमा खायनाय तामाके बाहानि को अबन कर दङ जे जों सारबैसा जों मैताखौ जों दिनै बिसिङाव मिसआन्डारस्टेन्डिं तांथु आंनो बार साबो जे दिनै इलेक्शन मानि परेगो एडिसि इलेक्शन परेगो मामा सन्त्रास संखा मामा भाइलेन्स का और जाते स्टप नंथु हमके जों बाय जों अर ताखौ आंगुला बेले चाजागिया आं निजेवलाय जा गुरिखा दुइ नायखा जे अबाहाय इलेक्शन परेगो जों हायरं मानि आबनो जों साबो खालायो आबो जों जासे खाय दङ साइबार कुटाराव जेकुनु पार्टी दं जों गाहामबो दङ हामिबो दङ बे हामिया गैयाबो जुदि सास्ति मानाय मानिसि मानाय अबसे जक्थ बेलेगै जों सालायमा बिसिंथै जों अबायनो जों बिब्ला खाय दङ दै आंखागाव दाबो समायदारि फायखा दाबो दिन बिसिं जत्र शान्ति आसाम फायनाय मोजां मोजां खुंनाय अब्ला आसा खालामो